Hai guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि DD प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो न'आव उदालगुरियाव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय नै दा जोङो बङाइगाव स्टेशनाव ट्रेन नेगासिनो। ओमफ्राय आङो इन्ट्र' भिडिअखौ न'निफ्राय लाबोनो हायासै, बिराद गोजांदों ओमफ्राय बिराद खुवा खुदुंमोन नालाय लामा ससेयावबो लानो साननाय ओमफ्राय लामा ससेयावबो लानोनो हायासै गोजांनायजोंनो। नोंथांमोना जोंनि दिनैनि सुंद' भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलांबाय थादो दे लोगोफोर। अदालगुरि थांनो नागिरदों लोगोफोर। अदालगुरि निउ बङाइगाव प्लेटफर्माव दं नै जों दायो। नै दाथ' मानसिया एसे खालियानो नै। नै बेग ओरैबो लोगोफोर, ओमफ्राय ओरैबो नै गाहायाव दङ, नुवाखिसै नामा? नै औ नै ओरैबो गाहायाव, ओमफ्राय ओरै बादों नै आंबो। आरो मेदामाबो फिसा बानायनो दंबावसो। नेनो बाबायलै माथो लेट जाबाय ट्रेना। गोलाव लावबानो जाबाय नै फुङाव सिखारनाया। फाइनालि नै रङिया मोनबाय लोगोफोर। रङियाबाथाय मिथिखागौ दा, ओरैबायदि जानसोन नालाय मानसिफ्रा बिहिर। रङिया मोनबायलै, गब्रांखांना जाजोब्बाय लोगोफोर, गैला। ओरैबायदि लेथ्रामोन, ट्रेनाबो बेंगलरनिफ्राय फैनायनि लेथ्रा जाफुंनायनि। नै ओरै फिसाजोआबो उन्दुबाय, नायलांबाय था लोगोफोर। नै सिखारबाय नै फिसाजोआ नै। ओरै नै अइल टेंकि ट्रेना बिबै फैगासिनो रङियायाव लांनो, बिबौ ब्लेसिंनि। स्टेशनाव जों दा नै साहा लोंनो एसे दसे थानानै जोंहा मा मोनफैगासिनो आरो जों नेगासिनो दा ना। नै मा जादों नै आबैमोनखौ नेदों दा ना? आबैमोनखौ रे फुलाला नुबाय। आबै होनना बुंबाय, आबै फैबाय मामा, आबै र' आबै मोनफैथारसिगोन होनना। आयु आबै मामा आबै थाइना लोगोफोर, जोंना मामा बाबाया मोनफैबाय नैबे मोनसे ट्रेनाव जोंखौ रङियासिम लांफैदो आरो ना। बेग दोंसै नालाय डिस्टार्ब जायो। नै थफ्लाफोरा ओरैबायदि बुरजा। बेथ' बे नै आंबो मोनसे लादो। आबै मोनफैबाय। ब्लेसिंनि आबैयाबा बहाथो? खालिसो माथो। ओरैनो फ्राय खालि जाबोखायोलै। खालिनो नि आबै मामा आबै ओइ आयु सा लोंनोसै फैबाय आं थांनो हाला खालामफिनो। ओइ मामा आबै थाबाय। अदालगुरियाव थांनो नै ट्रेन गाखोफिनबाय जों। ओइ ब्लेसिंआ बेजों
जाबाय खामब्रें जाजोब्बाय नै सासेबो गैला मेमरा नै गेलेगासिनो सासे खालिनो नै उदालगुरियाव थांनाया मानसियानो गैयानदां उदालगुरिजों बारा